जिहेतु दुखु दाहानि समाव गावजों गाव जोङो मदद होलायनांगौ बेयाव हारि धोरोम राव जेबो बासियालासे खैफोदा बयनिबो थाखाय जाबाय दा बेखायनो सोरनिबा 2000 सोरनिबा 1000 सोरनिबा 500 सोरनिबा 50 रांनि बे मददथिखौ जोङो जुथायोब्ला बेनो जोबोद गिदिर मोनसे मददथि जागोन आं बेखायनो खावलायगोन बयबो जाहाथे अनसुंथाइ होनायनि मुङै गेलेनाय जि गेलेगिरि बिसोरखौबो जाहाथे थुलुंगा होयो आरो आंहा मोनसे फोथायनाय दङ जिहेतु ISL आव गोबां गेलेगिरिफोरखौ जोङो नुयो आरो बे गेलेगिरिफोरनि गेलेनायखौ जोङो टेलिभिजन बेफोरावसो जों बांसिनै नुयो दा बेखायनो 17 खालार खालि जानो गोनां बे गेलेनायाव जिहेतु ISL नि गेलेगिरिफ्रा गेलेगोन दा बिसोरखौ गावनि मेगनजों साखाथियावनो एबा मोगथाङावनो नुनो मोनगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय गेलेगिरिफ्रा माखासे थुलुंगा मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो दुखुनि समाव जे जोङो खौसे जानानै बयबो गसंथानांगौ जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय थानांगौ बेखौ जोङो लाबोनो हागोन आंहा बेखौ फोथायनाय दं खुलिदों आरो जोंनि BTR सरकाराबो रिलिफ फान्ड खुलिदों दा बे रिलिफ फान्डआव जोङो जोंनि BTR सरकारनि स्पर्ट्स आरो लाइमोन जौगाखां बिफाननिफ्राय बे रिलिफ फान्डआव अनसुंथाइ होनो थाखाय जोङो मोनसे राहा लादों आरो बेखौनो जोङो 17 जुलाइ खालार खालि जोंनि सा सानजा भारतनिफ्राय ISL गेलेगिरि जिखिनि खेलारिफोर दङ बिसोरनि मोनसे टीम आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां मोजां टीमफोराव गेलेगिरि दङ माखासे रेलवे अइल बा आसाम इलेक्ट्रिसिटि बोर्ड बेबायदि टीमाव गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे चेरिटारि फुटबल जों कम्पिटिशन एबा टुर्नामेन्ट जों फाथिनो नागिरदों बेवहाय जोङो जायफोरा गेलेनो एबा खेलाखौ नायनो थांगोन बिथांमोननिफ्राय जोङो अनसुंथाइ महरै जोङो लानाय जाहैदों आरो बेवहाय जायफ्रा एसे MLA मन्त्रि बा EM बा MP बे रेंकनि बिथांमोननिफ्राय जोङो 10,000 जों अनसुंथाइ लानो थाखाय थि खालामनाय जादों आरो बिनि उनाव जोंहा 2,000 दङ 1,000 आरो ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय जोङो 50 रांहै जों अनसुंथाइ महरै लागोन आरो बे गेलेनायाव जायफ्रा नायना थांनानै जोंनो अनसुंथाइ होबाय बे अनसुंथाइखौ जोङो आसाम सरकार बिथांमोननि जि रिलिफ फान्ड डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्त्रि बिथांनि मुङै थानाय बेयाव खावसे आरो जोंनि BTR सरकारनि मानगोनां BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि मुङै जि रिलिफ फान्ड दङ बेवहाय जोङो होगोन आरो बे मोननै बा बे अनसुंथाइखौ होनो थाखायनो जों बे गेलेनायखौ जोङो खुंनो थाखाय थियारि खालामनाय जादों आरो बेवहाय जोंनि सा सानजा भारतनिफ्राय ISL आव गेलेनाय जोंहा हलिचरन नार्जारी बिनित रय बावरिंदां बड' बेबायदि गोबां गेलेगिरिफ्रा गेलेफैनो थाखाय थियारि जाबाय आरो बिथांमोना जोंनो भिडिअनि गेजेरजों जोंनो खौरांबो फोरमायहरदों राइट 3टानिफ्राय बेलासिनि 3 रिंगानिफ्राय जों गेलेनायखौ जागायगोन आरो बिनि सिगाङावनो जोङो हारिमुनि दिन्थिफुंनाय जोंहा आयदा दङ बेखौबो जों खालामनाय जागोन आरो बे गेलेनायखौ BTRनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होगोन जे डेम'क्रेसि स्टेडियामाव थांनाय बावैसो सिगांबो फुटबल जानानै थांबाय रेसपन्सआनो माबायदि मोनदों आरो माबायदि रेसपन्स मोनगोन बायदि होननानै सानो नंगौ थांनाय जुन दानाव जोंहा आसामाव जिहेतु अंडर 17 हिर' नेशनेल गेम खुंदोंमोन माने लेडिसनि बिनि मोनसे जना डिमाकुसियाव जादोंमोन मिनि स्टेडियामाव आरो बेवहाय आसामाव मोनबा जनाव जानाय गेलेनाय जि जादोंमोन बिनि गेजेराव बांसिन नायगिरिया डिमाकुसिनि बे मिनि स्टेडियामाव जादोंमोन आरो बे हिसाबै जोंनि ओनसोलाव एबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गेलेनायनि फारसे रायजोफोरा मोजां मोननाय रायजोफोरा मदद होनाय बियो जोबोद बांद्राय दा बेखायनो जोङो मिजिंथिदों बे डिमाकुसि मिनि स्टेडियामावबो फैबाय थानाय 17 खालाराव जानो गोनां बे गेलेनायाव रोजा रोजा सुबुङा बे गेलेनायखौ नायनो थाखाय फैगोन